दा इखिजा जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ नोंथांमोननो ससे देखायनि आङो माबायदि संगासिनो दङ मा संगासिनो दङ ओंखाम संगासिनो मा ओंख्रि संगोन दिनैलाय दालिजों सबजि मोनसे दङ नैबेनो सबजिया दालि सामब्राम नैबे जोगोनारजों आलु सयाबिन मटर मैयाफोरथ' खिसारसो जागासिनो ना उपाय गैया दा थाव इखिनिल' मा खालामगोन मा खालामगोन जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ सानजौफुनि जानाय सानजौफुनि नायो फुङावथ' जायाखै जेबो सालोंबाय बेबायदि संगासिनो दङ दहाय फुङाव मेगि जादोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा निखिजा ओरैनो मिटिं खालामगासिनो दङ ओमफ्राय निखिजा नै संनायनि लाहार फाहार नै सयाबिन जाहैबाय ओमफ्राय निखिजा नै बनाबो बारा गैया औवानिसो बनाबो ना औवानिजोंनो बनायनांसिगोन मा होननो खनसे होनबावलाय नैबे लाजिदों गावखौ नुजानो थाखाय थावखौ होना होदो अरानो जोङाखै नै बनाबो नै खस्थ'सो जागासिगोन दा उपाय गैया दासो जानो दोननाय बना दे होमबा संबाय जानबाथाय नायफैलायगोन ओंखाम जाखांबायमोन जाखांबाय न'आव जाना फैबाय औ बुंनो नोंसोर खेमसे दैमारिया फैबा एसे मोसानानै थांनांगौ ना मानांगौ फैसा गैयि मोसासो खामायखायो नालाय मोसानानै खामायनोसै दालि संगासिनो ना दालि ओमफ्राय मा खनसे बोखांलाय ओंखाम बे जाबाय ओंखाम आरो बे जाबाय दालि तेजपात होदों तेजपात आरो नेक्स्टआ दङ इनि बेफोरनो आरोना बेफोरनो सयाबिन दङ सयाबिन राङालाव आलु जोगोनार आलु बेफोरनोसै आरो नाथुर मोनो नै मिथिं जागासिनो दं मटरबो दं मटर ओइ नै जागोन दे औवायाबो जाबाय बननि औवाया जाबाय बननिनो बना जाबाय औवानि न'निनो बन आरोना आरो नै फिसानि एकदमबारे बिराद दावराव एसे लाथा लाथा जागोन नामा एसे लाथा लाथा जागोन नामा ओमफ्राय नै खिजा एकदमबारे मालागासिनो दङ जगासिनो जिरायगासिनो दङ मोनथ'वाखै दाबो माला मोनगोन जाबाय दानिसो मोनसेल' जाहैबाय ना सारायानो सारायखौ मोनसे बायना लाबावदो नङाबाथाय बिदिनो उसुबिदा जागोन रायजोफोर हरनायजों एसे बायना लादो गंसेफोर गोथाव जागोन नामा दालिया मोनबाय ओंखामा मोनबाय ओमफ्राय फाजा मोन दंबावो
जोंहा माबा दिनै फायला बायजानानै आलाय सिलाय बिदिनो उसुगुरु थाला बायनानै बिदिनो तिरपाल मोनसे एसे सोंलाबायनानै बेयावनो जि मोनो जि मोनजायो एसे एनला सङै सङै बेखौनो गासैबो मिलायलायना बेयाव दङ जोगोनार दङ आलु दङ आरो मटर दङ आरो सयाबिन दङ लाब्रा सबजि लाब्रा सबजि जायसिगोन आरोना ओमफ्राय दालि जाबाय ओंखाम मोननानै रेडि जाबाय दा बेनो लासै आरो सबजियानो लासै दा बे मोनबानो गासैनोबो एसे एसे रानलायनानै जानोसै आरोना दासो होदोंना बेखौ ना नांबावगौ एसे नांबावगौ दै लाना फैलाय दा दै होसिगोन नै इसेल' आलु रुइनांगोन ना ini mas sah di mana mau na Niksane जानो थाखाय एकदमबारे लाहार फाहार जागासिनो दङ मोनजाथ'वाखै जानो थाखाय नेगासिनो दं ना मादै नै बाजैयाबो नेगासिनो दं जानो थाखाय मोनजाथ'वाखै दाबो मोनजासिगोन दसे थानानै निक्साने एकदमबारे नेगासिनो गथ'फोरा उखैजोब्बाय मा ओंखाम मोनजाथ'वाखै ना दा एकदमबारे संगासिनो दङ दा नै ओंखाम उखैजोबनानै दं मानसिफोरा ओंखाम उखैबाबो ओंखाम उखैजोब्बाय बिसोरो मोनजासिगोन दे नानै दसे थानानै मोनजासिगोन दसे नेथ'बाव नेखिजा ओरै मिटिं खालामगासिनो दङ आरो नेखिजा नै आदामोना संगासिनो दङ नै बेयानो संदों आरोना ओमफ्राय नै बै लामा बैयो ओमफ्राय संनो दंबावो साराया मोनसेल' ना साराया मोनसेल' बैजों मोनसे सारायाथ' मोनसेल' साराया मोनसेल' आरो नैफोर JCB आसिफायनि थाखाय लाहार फाहार दंगासिनो दङ नाला जावबोगासिनो बै टाइमनिफ्राय नायबा खाथि बारायनानै जावना लांबायानो नाला